लोगोफोर नाय बुरलुंबुथुर दै मोनबाय लोगोफोर बुरलुंबुथुर दै खुलुमबाय नमस्ते वेलकाम एन्ड वेलकाम बेक टू माय मट'कार टिकलि चेनेलाव फिन खनसेबाव बयखौबो बरायहरगोन थाबाय आंनि गोसो गोरबोजों ओमफ्राय दिनै आङो फार्स्ट टाइम बेसेबा गोजानावहाय राइड खालामनो थांनो नागिरदों आरोना राइड खालामनो माने नैबे बाबुखौ दोनलांनो नागिरदों आङो जोंनाव आलासि जाफैदोंमोन आरोना बाबुआ गुवाहाटीनि दा आङो बेखौ गुवाहाटीसिम दोनलांगोन आरोना ओमफ्राय आं दिनै बेबायदि गोजान लामा दिनैसिम माने बेबायदि गोजान लामा थांफेराखै दिनै फार्स्ट टाइम थांगोन नालाय स' एक्साइटेड आरोना आङो ओमफ्रायहाय नोंथांमोननि थाखाय गोजान लामा नङा जानो हागौ खिन्थु आंनि थाखाय गोजान आरोना ओमफ्राय आं गुवाहाटीनिफ्राय मोनसे जायगायाव थांबावगोन दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिन्थिगोन आरोना ओमफ्राय नै फुरा रेडि जाना ओंखारबाय नै बेगा मोननै ओमफ्राय नैबे बाबुनि बिमाया माबा मा होनोमोनलाय मैथा गोजा मैथा बांगाल ना गोरान माबा माबि गय माबा माबि बिहरदोंमोन नालाय बेखौ लादों आरोना ओमफ्राय नैबे बेग मोननैया आंनि माने आं साननै सानथामसो जानो हागौ ना स' ओंखायनो एसे गस्ला गांनै गांथामसो लाबाय आरोना ओमफ्रायहाय दा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहाबो आंजों लोगोआव फैफाबाय थादो थ' लेट्स स्टार्ट द भिडिअ लोगोफोर जोङो माबा बारबोबाय आरोना टाउन बारबोबाय जोंनि क'क्राझार टाउन बारबोबाय ओमफ्रायहाय दा नैबे मा जायगा होनोमोनथाय सामगाव मोनबाय आरोना दा नैबाव एसे थाव सोनानै लाग्रोसै दा जोङो पेट्रल पाम्पनिफ्राय ओंखारबाय ओमफ्रायहाय 500 दसनि सोबाय आरोना आङो ओमफ्राय उनाव दाहाय लामायाव सोहैफिनबावसै बसिम सहैयो बे 500 दसनिया नायनि आङो दा आखाइखौ एकदम मारैबा मोनगासिनो आं लोगोफोर बिदि ग्लभ्स गाननानै बिदि सालायफेरनायानो जाया जेब्लानिफ्राय ग्लभ्सखौ आं बायदों बिदिनो खनसे ना बेसेबांबाल' इउज खालामनाय जादों खोमा दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव इउज खालामबाय आङो माने बिराद सान्दुं खामजोबगोन आखाइया ओंखायनो गानबाय आङो दा मारैबा बद्रा मोनगासिनो माने हेन्देलखौ हमदोंबाबो हमदों बायदिखौनो मोनाखै आरोना गिदिर मोनगासिनो माने सान्दुं खामनानै सेस गोसोम जाजोबगोन ना आखाइया एक्सुवेलि आं गोसोमखा होनबाबो रासिन गोसोम जाबावगोन आरोना ओंखायनो गानबाय आङो दा एसे उसुबिदा मोनबा फुनोसै दा गानथ'नोसै दानो जोंनि ओरै क'क्राझाराव ओरैबायदि गरम आरो गुवाहाटीयावथ' माबायदि गरम जाबावगोन आयौ मारैबासो मनहरखाबाय आं गरमा ओमफ्रायहाय नोंथांमोनहा सोर आंनि मट'ब्लग भिडिअखौ नेनानै दंमोन एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय बेसेबा गोबावनि उनाव मट'ब्लग भिडिअ लाबोबाय आङो माने अखाबो हादोंमोन ना बेनि थाखायनो लाबोनाय जायाखैमोन आरो जेरावबो आरो खामानिबो दंमोन बिरादनो बेनि थाखायबो भिडिअ खालामनाय जायाखैमोन आरो आङो ओमफ्राय दिनैसो नै लाबोलायबाय आरो बेबो बेसेबा गोजानाव थांनो नागिरदों आङो नोंथांमोननि थाखाय गोजान नङा जानो हागौ खिन्थु आंनि थाखाय गोजान दे माने फार्स्ट टाइम आं बेबायदि बाइकजों थांगोन दिनै स्पिड ब्रेकार मोनलायबाय नै स' फुरा एक्साइटेड आरोना दा बेबायदि गोजान लामा थांनो फार्स्ट एक्सपिरियेन्स आरोना बे आंनि आरो आं गुवाहाटीनिफ्राय मोनसे जायगायाव थांबावगोन नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिन्थिगोन आरोना नोंथांमोनहा फैबाय थाबानो जाबाय आंजों आं दा गुवाहाटीनि मा जायगायाव थाङो नायलांबाय थाबासो मिन्थिगोन नोंथांमोनहा दा मोनबाय नै नेसनेल हाइवे दासो मोजां मोनलायबाय आरोना सान्थिनो माने स्पिड ब्रेकारनिफ्राय बारग'नाय बायदि मोनलायबाय आरोना दा थावआव अबेसिम सहैयो बेखौ नायनोसै ओमफ्रायहाय सिमलागुरियाव दसे रेस्ट लाहैसै आरोना दा थांबाय थानोसै सोलोगोफोर जोङो दा नलबारि सफैबाय आरोना ओमफ्रायहाय बिराद मेंनाय मोनबाय जेरावबो थाथ'वाखैमोन ना ओरैनो सिमलागुरियाव थाथ'नो होनदोंमोन ओमफ्रायहाय बाबुआबो थाथ'थ'ला होननानै जेबो फैथ'वाखै होननायखाय
माने सिमलागुरियावबो थाथ'नाय जायासै आरोना ओमफ्राय दा नलबारियाव थाथ'फैबाय आरो बिराद सान्दुंबो ना गरमबो मोनबाय ओमफ्राय एसे उखैबायबोमोन नालाय ओंखायनो नै रुटि जानो नागिरदों जोङो नै सफैबाय रुटियाबो ओमफ्रायहाय नै वारेक्सबो लोंबाय आरोना एसे एनार्जि बुथुमनानै लानो एनार्जिया लस जाबाय ना लोगोफोर सौहैथारनोसै गुवाहाटि फिलिंस गुवाहाटि मोनलायबाय आरोना मोनहां जानायखाय जेसेनो खाथि मोनदोंना एसेनो गरमा बारानिफ्राय बारा जादों ओरैबायदि गरम मोनखाबाय माने गारि सालायबा बार नाङो नालाय मोजां मोनो आरोना ओमफ्राय जेब्ला थाथ'योना होमबाथाय एकदम गरमा लाजाखाया आरो आयौ नैबेनिफ्राय ना ट्राफिक नामासै बिफां बारि दंना थान्दा मोनदों एसे नै दा मेन टाउनावथ' ओरैबायदि अर सायनाय बायदिसो मोनलायखागोन बे सान्दुङानो गरमानो लामा बानायदों खावसे लोगोफोर नै बुरलुंबुथुर दै मोनबाय लोगोफोर बुरलुंबुथुर दै ब्रिज सफैबाय दानिया नै जालुकबारि ट्राफिकआ नायदो लोगोफोर ट्राफिकआ जालायबाय नै जालुकबारिनिफ्राय हाबबोबाय आरोना ओरैजाय दा थांगासिनो फार्स्ट टाइम गुवाहाटियाव बाइक सालायदों आङो ओरैबायदि ट्राफिक जोंनि क'क्राझार बायदि नङा आरोना सिटि नालाय बारासिनखा दा लासै थांनांसिगोन आरो लाहे जाबा লাগিব गोसो बायदि हर्न होगायो आरोना दसेखौ नेनो हाखाया ओरैबायदि दै गांबायना आङो दै लोंनांसिगोन हेल' लोगोफोर गुड मर्निं फ्रम गुवाहाटि आं दा गुवाहाटियावनो दं आरोना ओमफ्राय आं मैयाहाय भिडिअखौ आङो फोजोबनाय जायासै माने आंजों मोनसे घटना जादों आरोना बिराद गाज्रि ओंखायनो बेबायदि भिडिअ लानाय जायासै आरोना मैया ओरैनोथ' जों सफैनाया 2टासोआवनो सफैदोंमोन होनबाबो आं भिडिअ खालामनाय जायासै आरोना सानदोंमोन न'निफ्राय जेब्ला ओंखारबोदोंमोन सानदोंमोन कि सफैनायाथ' बिदिनो 2टासो जाखागोन नालाय ओमफ्राय बिदिनो मोननैसो जायगायाव थांनानै भिडिअ खालामहैसै होननानै ओमफ्राय दा बेबायदि सानबोनाय मथे जायासै आरोना माने आंजों बिराद गाज्रि घटना जादों घटनायानो जाहैबाय आंनि मानि बेगआ लामायावनो गबोदों आरोना माने मारै गबोदों आं खोन्थागासिनो नोंथांमोननो आङो जेब्ला गुवाहाटि मोनसैबा आङो ग'प्रखौहाय दिहुनदों आरोना बेगनिफ्राय बेगखौ आं सिगांजों बादोंमोन आरो ओमफ्राय जे जायगायाव आङो ग'प्रखौ सोदोंमोन ना बे जायगायावनो आङो माखौबो सोदोंमोन आरोना आंनि मानि बेगखौबो सोफादोंमोन सिगांजों बादोंमोन ओमफ्रायहाय आं ग'प्रखौ जेनेबा लागायबाय हेलमेटाव लागायनानै मानानै ओमफ्राय आङो सेनखौनो मारिफिननो बावबायरा ओमफ्रायहाय मारिफिननो बावबाय नालाय बेयावनो लामायावनो गबोबाय आरोना ओरैबायदि गाज्रि जाखादोंना ओमफ्रायहाय जेब्ला आङो जालुकबारि सफैनानै जेब्ला आङो दै लोंनो होननानै आं थाथ'यो होमबासो मिन्थिबाय कि मानि बेगआ गैला दा ओरैबायदि टेनसन जाबाय मा खालामनो मानो थांफिनसै नामा होनबाय आं बाबुखौ जेनेबा जे जायगायाव आं ग'प्रखौ लागायदोंमोन बे जायगासिम थांफिनसै नामा होननानै ओमफ्रायहाय थांफिनबायबो आरोना जोङो ओमफ्राय थांफिनबायबाबो बहा मोननो आरोना एसेबां थांलाय फैलाय मानसि ओमफ्रायहाय गैया मोननाय जायासै दा आङो ओरैबायदि बिनि थाखायनो आङो भिडिअ मैया लानाय जायासै आरोना ओमफ्राय नै दिनैसो आङो लाफिननाय जाबाय माने बे गोमानायखौथ' सानबाथ' जानाय नङा जा गोमाबाय जोब्बायना ओमफ्राय ओंखायनो बिदि साननानै थाबाय आरोना आङो ओंखायनो जे आं फैखाबाय नालाय गुवाहाटिसिम दा उमियामसिम थांसै होननानै ओंखारबोबाय आरोना आङो ओरैनोथ' आं शिलंआवबो
थांनो नागिरदोंमोन नोंथांमोननो जे होनदोंमोन आङो मोनसे जायगायाव थांगोन होननानै दा आं शिलंआवनो थांगौमोन आरोना दा बिदि घटना जानायनि थाखाय थांनाय नंला आरोना आङो ओरैनो उमियाम लेकसिमल' थांनानै फैसै दा नोंथांमोनहाबो आंजों लोगोआव फैफाबानो थाबानो जाबाय उमियाम लेक नायनो आं नै दा थांगासिनो आरोना ओमफ्राय दा आङो नै मेघालया इन्टार खालामबाय आरोना ओमफ्राय आरो मोनसे मा जाना होलायबाय गप्र' लागायनाया ओमफ्राय माइकनि जे जेक सोयोना बियो मोजाङै हाबाखैरा हाखु दाखु मा जायो मा जाया आंजों ओंखायनो माने भइसआनो रायलायदोंबाबो फैयासै आरोना ओंखायनो आङो भइस डाबिंसो होनांगौ जाबाय ओरैबायदि मा जादों बुजिनो मोनला आरोना आंजों ओमफ्राय दा नै मेघालया इन्टार खालामनायखाय एकदम थान्दा मोनलायलायबाय आरोना गुसुनो गुवाहाटियावथ' बिराद गरममोन माला सहैयो माने माला इन्टार जायो मेघालयासो सानखादोंमोन आरोना आङो ओमफ्राय दा नै इन्टार खालामबाय नालाय बिराद मोजां गुसु मोनहांबाय आरोना गुसुनो बिफांजोंनो बुंफबजोबनाय नालाय बिफां लाइफांजोंनो ओंखायनो गुसु जायो आरोना दा थांगासिनो लोगोफोर नोंथांमोनहाबो भिडिअखौ स्किप खालामालासे आंजों फैफाबाय थाबानो जाबाय लोगोफोर सफैबाय उमियामावहाय ओमफ्राय बाइकखौ सिगाङाव दोनबाय आङो पार्किंआव ओमफ्राय दा सिंथिं हाबलांगासिनो आरोना दा नोंथांमोननोबो देखायगासिनो आं लोगोफोर आंजों फैफाबाय थाबानो जाबाय नै लोगोफोर नाय भिउखौ ओरैबायदि मोजां नुखादों ना नै हाजोजों जोमैयाबो बिराद मोजां जानानै दं आरो दै बिराद मोजां नुदों आरोना नै बेनो जाबाय उमियाम लेक ओमफ्रायहाय नै ओरैजाय बट दं आरोना नै गाखोदों मानसिफ्रा दा आं हारसिं फैनाय ना गाखोला आङो बिदिनो लोगो जमा थाबासो मोजां मोनोना इन्ट्रेस्टनो मालाबा लोगोफोरजों फैबा गाखोनोसै आरोना दा नै नायनानै लादो लोगोफोर ओरैबायदि मोजांखा नै भिउआ दा बेनोसै आरोना दा आंबो ओंखारनोसै बिनिफ्राय बिफां सायाव दसे जिरायलायबाय आरोना आङो मेंनानै भिडिअ लानानै मेंनाय मोनबाय बिराद सान्दुंना ओमफ्राय नै दासो सान्दुङा नै गैला ओमफ्राय नै भिउआ लोगोफोर नायदो बिराद मोजांखा आरोना भिउआ एकदम थांनो बाथावथावनो बार गुसु खोलो बारबाय थाखायो आरोना ओंखायनो दसे जिरायबाय आङो मेंनाय मोननानै नै बाराबो दाबो बिराद मोजां बारगासिनो बारबाय थाखायोखा आरोना ओमफ्रायहाय दसे रेस्ट लानानै थांसै आङो माने ओंखामबो उखैबाय आङो दहाय गुवाहाटियाव रुटि गुरनैल' जाबोदों आरोना ओंखाम उखैबाय ओंखायनो 11:30 बारबाय खोमा ओमफ्राय दसे रेस्ट लानानै ओंखारनोसै आंबो दा आङो ओंखामखौ गुवाहाटियावनो जाहैगोन आरोना दा बिनिफ्राय थांसै आङो दसे रेस्ट लानानै ओंखारनोसै आरोना ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बावनो दसे मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानसोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनसिगोन बाय बाय